Demi polis suang maharini khugayaw kali जोहोलाव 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 बे समाव सावथुन मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ एनएफि स्टुडिअ इउट्युब चेनेलाव अलंबार गयारी पेजआव नोंथांमोना नुनो मोनसिगोन प्रवीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ दिनै बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनायनि गेजेरजों एनएफि स्टुडिअ इउट्युब चेनेल आरो अलंबार गयारी पेजआव हगारनानै होबाय प्रवीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव ट्रेजेडी कमेडी एक्शन आरो रोमान्टिकजों आबुं जानाय जोहोलाव जांगिला सावथुना नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दङ गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय मिजिं खालामनानै थानाय जोहोलाव जांगिला सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बराव बाक्सानि मेलाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जासिगोन रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 3 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानायनि खाबुखौ होगोन बयबो ओनसोल थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादफोरा जोहोलाव जांगिला सावथुनखौ दिन्थिफुंनो गोसो जादोंब्ला थाबैनो 99573055927 आरो 70867055575 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन चेनेला जाबाय एनएफइ स्टुडिअ इउट्युब चेनेल आरो लोगोसे अलंबार गयारी अफिसियेल फेसबुक पेजआव बेयाव नायब्लानो गासिबो रायजो राजाफोरा दिनैनि जोंनि बे जानो गोनां जोहोलाव जांगिला बर' सावथुननि ट्रेलारखौ नायनो हागोन आरो माब्ला रिलिज जागोन रिलिजआ जाबाय नैबे सोलिबाय थानायथ' नंला सेप्तेम्बर दाननि 3 खालार बाव जोङो रिलिज होनायनि थामथिम लादों आरो रिलिज होनायनि जायगाया जाबाय जोंनि बाक्सानिनो सिङाव थानाय मेदाखात जायगायाव माबायदि एक्साइटेड बे फिल्मखौ लानानै आंथ' दा गोसोआ एसे देरगाखांनाय मोनदों मोजांबो नांदों आवगायनिख्रुइ एबारनि स्टोरी आरो आर्टिस्ट माखासे बिथिङाव जोङो दावगानो हादों बेनि थाखाय रायजोफोराबो नायगोन आरो नायनानै जोबोद मोजां मोनगोन होननानै आंनि मोनसे फोथायथि दं आरो दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो दासिम 20थानि बारबाय ट्रेलार नुथ'वाखैथ' दा ट्रेलारनि उनाव बांसिन फैबावगोन होननानै आंनि मोनसे फोथायनाय दं आरो बे बोसोराव फिल्मनि बाजेटखौ बेसे खालामो बे बोसोराव फिल्मनि बाजेटआ जाबाय 25,000 मोनफ्रोमबो माबायाव दा मोनसे पेन्डेलाव 25,000 माबायदि नोंथांखौ कन्टेक्ट खालामनांगोन दा नाम्बार होदों ट्रेलारावबो फन नाम्बार होदों बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जोंनि सिनेमाखौ मोनगोन आरो एक्साइटेड होनोबा माने आं बिरादानो एक्साइटेड माने स्टोरी लेभेला जोंनिया एसे आलादा जादों माने नेक्स्ट लेभेलनि स्टोरीखौ आं बिराद मोजां मोनदों लोगोसे जिखिनि आर्टिस्ट दं माने एबार 90% माने गोजाम माने एक्टिं स्किलफ्राथ' जोंनि गोजाम आर्टिस्टफोरनिया बर' इन्डास्ट्रियाव बिराद मोजां स' रायजो राजाफ्रा बिराद अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय बेनि थाखायनो एक्साइटेड जाना दङ स' बेनिफ्राय जोङो ट्रेलारखौ दिनै लन्च खालामनाय जाबाय आरोना बेखौ जोङो इउटिउबाव एनएफइ स्टुडिअ बे चेनेलाव जों हगारनाय जादों आरो फेसबुकावबो हगारनाय जादों बे फेसबुकआ जाबाय आंनिनो पेज अलंबार गयारी अफिसियेल नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैबानो नुनो मोनगोन आरोना मा फिल्म जोहोलाव जांगिला नोंथाङा मा रल लादों आं लिडावनो दं सोरनि स्टोरी स्क्रिप्ट स्टोरी स्क्रिप्टआ आंनिनो फादार मिस्टार प्रवीण गयारीनि आरोना बिथोन होनायाबो बिथाङानो स्टोरीयाबो स्क्रिप्टआ बिथांनियानो जोहोलाव नों थारैनो गिथाव बाथावमार जोहोलाव आर्मि पुलिस सुबुं माहारिनि खुगायाव खालि जोहोलाव आंनि आफाखौ बुथारग्रा नों आंनि आफानि सायाव खिथेर लाग्रा बिनो हानांगौ बिमा नों
दिनै जाय मानसिया दिनै इसोर बायदि नोंखौ फुजियोमोन दसे नुवाबानो आदा आदा होननानै गाबख्रावबायनानै नागिरोमोन दिनै नोंनि बे सोलेराव बेफोरबायदि आखाय होनो हानाय नङा प्लिज जोमै नों थांफिनदो आंहा गोबां टेनसन दं टेनसन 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 खालि टेनसनल टेनसना नोंहाल' थाया आंहाबो थायो बेनो नामा सासे पुलिस अफिसारनि संसारा आखायाव पिस्तल थाखायो थिउ थिउ गावना होबानो जाबाय ना आंनि सायाव एक्सन लानो नों सोर आरो नोंबो आंखौ धमकी होनानै नों सोर आं बे थानानि सासे अफिसार आंहा सरकारनि पावार दं पावार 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 मा पावार दं बिसिनियावलाय जाम्बि गथ' जांगिलाखौ नांगौ नोंनो बेसेबा गोबावनि उनाव आं नोंखौ लोगो मोननानै दिनै आंनि बिखाया गावस्रालांदों बिमा नाथाय आंनि बिखायाव दाखालिनिफ्रायनो आंनि गोसोआव सौदावफैबाय थादों जोहोलाव नों सोर नोंसोर आंखौ गारनानै गासिबो थां आं सासे गाज्रि मानसि आंनि मोनखानाय खामानिखौ आं बोरै हगारनो जेराव एमएलए सारा आंनिफ्राय गोबां रां लाखादोंमोन इलेक्सन समाव जायनि थाखाय आं बे खामानिखौ मोनदों थांबायना दा गैलाना दा बिदिब्ला मावजिया एन्जरखौ गेले गेले मेंग्लि होनानै बुथारनाय बायदि नोंबो आंखौ बुथारनो सानदों आखायाव पुलिसनि पावार दं होननानै मानसिखौ खाबु मोनबानो मुलि हगारनो नाङा पुलिस फैदों सोर नोंलाय नोंसोरनि गाज्रि खामानि मावनाया बांबाय नोंसोरखौ साफा साफा फोजोबस्रांनायानो आंनि डिउटि